रायजो राजा नोंथांमोन, आसाम एसेम्बलि बिसायख'थिया जेसेबांनो खाथि खाथि सफैदों माने बिपिएफ पार्टिनि अरुनदय दानना होनाया कमप्लेनानो कमप्लेन ओरैबायदि कमप्लेन रायजो राजा नोंथांमोन, माने ओरैबायदि बारायनायनिफ्राय बारायगासिनो दं। माने बिपिएफ पार्टिया जे माने अरुनदयखौ दाननानै होदों। रायजो राजाफोरनि साधारन रायजो राजाफोरनि गोरिब दुखियाफोरनि अरुनदयखौ दानना होनाया जेसेबांनो माने इलेक्सना खाथि खाथि सफैदों एसेबांनो माने कमप्लेना बारायनायनिख्रुइ बारायगासिनो दं। रायजो राजा नोंथांमोन, ओरैबायदि माने साफ्रोमबो माने आइजोफोरखौ सों, माइनावफोरखौ सों, महिलाफोरखौ सों, बिमाफोरखौ सों, रान्दि बिमाफोरखौ सों, माने अरुनदय दानजानायल' खोथा बुङो। जाय समाव जायफोर दानजादों, जाय समाव इउपिपिएलनि सरकार दंमोन, मानाव गेदेर प्रमद बर'नि सरकार दंमोन, बे समाव बिसोर मानसिफ्रा मोनजाबाय थायोमोन आरोना, बै आइजोफ्रा, माइनावफोरा, बिमाफ्रा मोनजाबाय थायोमोन। आरो बे अरुनदयजोंनो माने गथ'फोरनि गाननाय जोमनाय, माखासे फोरोंनाय, स्कुल फरायसालिनि माखासे फिसफोरखौबो होनो हादोंमोन रायजो राजा नोंथांमोन। नाथाय माने नैबे इलेक्सना जेसेनो खाथि सफैदों इसिबांनो माने कमप्लेनानो कमप्लेन, ओरैबायदि कमप्लेन आरोना। बिनिखायनो दा बिपिएफ पार्टिया ओरैबायदि माने लोरबां जाबाय, दुरबल जाबाय, नैबे एमएलए बिसायख'थियाव माने देरहानो हाया। आरो बिसोर जिबायदि बुंबाय थादों, जिबायदि खोथा बुंबाय थादों, गासिबो खोथाफ्रा थगायनाय गोजा। बिनिखायनो बिसोर माने देरहानो हाया आरोना रायजो राजा नोंथांमोन। जेसेबां माने बिसोरो मोनगोन होनबाय थादों, माने बेसेबांखौ मालाबाबो मोननाय नङा, बेयो रोखा जाबाय। मानोना मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिनांगोन रायजो राजा नोंथांमोन, थांनाय समाव इउपिपिएलआ 7था माने मा मोनदोंमोन, एमएलए देरहानो हादोंमोन। 7था रायजो राजा, 7था। नाथाय बे 7थायाव जायफोर भट होदोंमोन, जायफोर भट होनानै बे 7था एमएलएखौ देरहाहोदोंमोन, दा बैसोर मानसिनि जेसेबां माने माबाखौ अरुनदय, बे अरुनदयफोरखौ दानना होनायखौ जोङो नुनो मोन्दों। 100आव माने 50%खौ जोङो दानना होनायखौ नुदों रायजो राजा नोंथांमोन। मानोना बिनिखायनो ओइबार माने थांनाय 7था देरहाहोनाय जायफोर माने भटार्सफोरा, जायफोर माबाफ्रा 7था भट होनानै देरहाहोदोंमोन, दा बैसोरो फिन खनसेबाव जुदि इउपिपिएल दोलोनि जि बिसायख' बा बिजाथिफोरखौ फिन खनसे जुदि भट होनानै देरहाहोयो, 7थाया ओरैनो फैफिनगोन रायजो राजा नोंथांमोन, ओरैनो फैफिनगोन। माने 7थाया ओरैनो फैफिनगोन। आरो नोंथांमोना जुदि बिपिएफ पार्टिनि हेंथायै एगेन्स्टआव जुदि जाय सिगां माने भट होदोंमोन, बै भट होग्राफोरा इउपिपिएलनो आरो होगोन, आरो होनो थाखाय साखाफारा जादों, जानजि खाफ्रादों। आरो बिनि अनगायैबो गुबुनफ्राबो दिनै जायफोर बै समाव होनो मोनाखैमोन, बिसोरबो दिनै जानजि खाफ्रादों। थ' बिनिखायनो 7थाया फैगासिनो दं। आरो बिनि उनाव गुबुन गुबुन जिल्लायाव 3 देरहाबावबा 10था जुदि एमएलए देरहाबाय, अब्ला नोंथांमोना नायदो, नोंथांमोननि अरुनदय दानजानाया गासिबो नोंथांमोना मोनफिनजोबगोन, बेयो रोखा। मानोना बेखौ इउपिपिएल पार्टियासो होनो हागोन, मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय सरकारासो होनो हागोन। बे बिपिएफ सरकारा नोंथांमोननो मालाबा होफिननो हानाय नङा रायजो राजा नोंथांमोन, आरो होफिनखानाय नङा। आरो बिसोरो स्किम होग्रा नङा, आरो स्किम दानग्रासो रायजो राजा नोंथांमोन। खोथायावबो बिसोरो गोबां गिदिर गिदिर खोथा बुङो, आरो जेसेबां खोथा बुङो मालायखौ माने इलिगेसन लाबोनाय, मालायखौ माने मा खालामनाय, क्रिटिसाइज खालामनाय, सोंखारिनाय, मुगैनाय, नैबेफोरबायदि खोथाखौ जों बुंनाय नुयो रायजो राजा नोंथांमोन। माने बिसोरनाव जेबो स्किम गैया, आसनि गैया, मिसन भिजन, मोनसे लक्ष्य गैया, मोनसे माने मट' गैया, बिसोरनाव मोनसे एम गैया, पारपस गैया, जेबो गैया, पारपसलेस, गासिबो लेस गोजा रायजो राजा। थ' बेनिखायनो माने 7थाथ' देरहाखागोन, 100% 7थाया देरहाफिनखागोन। आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन समस्थियाव 3आ देरहानो थांगासिनो दं। गासै 10था देरहानाय लोगो लोगो अरुनदयआ फैफिनबाय। आरो माने बिटिसि काउन्सिला माने माबानि इउपिपिएलनि एमएलएनि सिगनेसार नङाब्लानो बिसोरनि माने
BTC जौगानायनि फैसाया माने बिसोरनाव माने फैनाय नंला रायजो राजा नोंथांमोन। थ' बेफोरखौ गासिबो लक खालामनो हाजोब्बाय आरो। गोजोन्थों। आसामनि बिटिसिनि माखासे गोरिबफोरनि फान्डफोरनि फैसाफोरखौबो नोंसोरबायदि मानसियानो लुथिना लाजोबो। नों सोंनाय खोथाया मिसा नङा। बहुद मानसिया बलेर' मोनदों, स्करपिय' मोनदों, हिनजावसाफ्राबो सोरबा सिख्लाफ्राबो मोनलाबायदों नुदों आं। लैहोराबो मा मोनदों बेहा गंनै मोनदों दां बेहा। बलेर' मोनदों मानगोनां रुन्जय बर', स्करपिय' मोनदों जोंहा मा होनो कास्टम बसुमतारी, स्करपिय' मोनदों, आंबो इन'भा मोनदों, लैहोराबो मा मोनदों बेहा गंनै मोनदों दां बेहा। बलेर' मोनदों, बिदिनो पुरा मोनसावलाजोबदों। जायनो जुइन जादों मोनदों नङा होमबा? गारिखौलाय नोंसोरबो मोनगोन सोरबा मोनगोन, माने थिखादारफोरखौनो सारा बायनो होनायखौ मा खालामनो होदों आरो बायदों आरो बायदों। बलेर'आनो बलेर'आनो जोब्बायनो। फैसाखौथ' एसे एनैखौ होखायो नङा होमबा? गासैबो होयो। दा गारि मोननायाथ' मोनदों, थिखादारफोरखौ सारा बायना होदों। जाय सेंग्रा सिख्ला खामानि मावदों मैखोमै बिटिसि रायजोनि थाखाय इडुकेसन सेक्टराव बबेबा मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपखौ खबर लानाय आरो फरायसालिफोरखौ खबर लानाय, बे सेंग्रा सिख्लाफोरनो गारि होदों। बा जोंहा इयुथनि दैदेनगिरि रिन्जय बर' मानगोनां रिन्जय बर' स्करपिय' मोनदों जोंहा मा होनो कास्टम बसुमतारी, स्करपिय' मोनदों, आंबो इन'भा मोनदों, लैहोराबो मा मोनदों बेहा गंनै मोनदों दां बेहा। बलेर' मोनदों, बिदिनो पुरा मोनसावलाजोबदों। जायनो जुइन जादों मोनदों नङा होमबा? गारिखौलाय नोंसोरबो मोनगोन सोरबा मोनगोन, माने थिखादारफोरखौनो सारा बायनो होनायखौ मा खालामनो होदों आरो बायदों आरो बायदों। बलेर'आनो बलेर'आनो जोब्बायनो। नंगौ, तेजपुरनिफ्राय लाना फैनांदों, बबेबा बेंगलनिफ्राय लाना फैनांदों, बलेर'आनो जोब्बाय। माने बायना होदों माने नों ओरैनो गिदिंनो थाखाय नङा, नों पार्टियावबो गिदिंगोन, थिखादारफ्रा बायना होनाय नालाय नों थिखादारफोरखौ बायना होनो थाखाय हाग्रामा मैलार सारा बुंदों। दा आंनोबो होदों, सोरनोबाबो होदों, बिदिनो माने होलांबाय थागोन। जायनो मोजां खामानि मावदों, नोंहा उदालगुरियाव थांनांगौ, इडुकेसन सेक्टराव खामानि मावनो थाखाय गोबां खामानि दङ, सेल्फ हेल्प ग्रुपनि खामानि दङ, बृद्ध पेन्सनफोरनि खामानि दङ, कनस्ट्राक्सननि खामानि दङ। बेफोरखौ नायनो थाखाय गंफा सेंग्रा सिख्लानो गारि होनायखौ खिन्थु जों नुनो मोन्दों। आंबो मोन्दों, आदिला मोनाखै। बलेर' मोन्दोंना? मोन्दों। नोंसोर मोनाखै? नोंथां मोनना मोनाखै? मोनथ'वाखै, नोंसोर मोनाखै। मोनगोन, बहुद मानसि मोनगोन ना? मोनगोन। बेनिखायनो जायनो हाबदों बेनो मोनमारदों। खिन्थु नों सोंनाय खोथाया मिसा नङा। बहुद मानसिया बलेर' मोन्दों।